खुलुमबाय स्टुडिअ दङ आङो राकेश रामचियारी हा दिनै सोरबा लिडार सोरबा प्रमोट सोरबा हाग्रामा सोरबा आमुक थामुक जादों बो माने रिजेक्टेड बा नायनो बाजानाय दैदेनगिरिफोरखौ बिथांमोना बोजबना लानानै दिनै UPPL नि मुंखौसो गुबुंले खालामदों। BPF हानजाया मोनसे साफा आरो गोग्गो पार्टी जानो थांगासिनो दं। मोजां खाजा नागिरहैदों। दा मोनजागोन मोनजाया बे उननि बाथ्रा खिन्थु जायफोरा अलरेडि जोगार जाखानाय रायजो राजाजों बिसोरो जुदि नाम सोलायनायजोंल' बिथांमोननि केरेक्टारा सोलायगोन नामा? खुलुमबाय बयखौबो हेल' SP ब्लगनि नायगिरि साफ्रोमखौबो दिनै नैबे मोनाबिलियावहाय नोंथांमोनजों बड'लेण्ड बुब्लिनि माखासे हेडलाइन्सफोरखौहाय आङो फरायथिनानै होननानै सानदों आरो बिथांनि इन्ट्र' खुलुमबाय स्टुडिअ दङ आङो राकेश रामचियारी हा बेफोरबायदिनो ना दा बिथांनि चेनेलावहाय बिथांनि पर्टेलाव नुबाय 100%आवहाय 99% बुङोब्लाबो गोरोन्थि जानाय नङा। इलेक्शननि जितु बारहावा बारगासिनो दङ नंगौ थांलाय फैलाया मोनफ्रोमबो पार्टियाव सोलिगासिनो दङ बेल' नङा दिनै BPFआवल' जइन जानायखौ आं बुङा UPPLआवबो जइन जादों नंगौ दा बेनि गेजेरावहाय सोर बबेहाय जइन जादों बेखौबो फंनैसो नैबे भिडिअनि गेजेरजों सावरायगोन जोबथारनायाव बेनि सिगां बड'लेण्ड बुब्लियावहाय माबायदि हेडलाइन्सखौ नुनो मोनो जुदि नोंथांमोना बड'लेण्ड बुब्लि चेनेलाव थांनानै प्लेलिस्टखौ नायोब्ला आं मोननैसो नोंथांमोननो फरायथिनानै होनो लुबैदों। जेनेबा जोंहा राकेश रामचियारी आदा बिथाङा हेडलाइन्स इन्ट्र' बोरै होयो। खुलुमबाय स्टुडिअ दं आङो राकेश रामचियारी औ नंगौ हाग्रामा महिलारि बिथांनो मावफुं सोद्रोमा रन्जित बसुमतारीनि बाम्पार अफार नंगौ थारैनो हाग्रामा महिलारि बिथांनो मावफुं सोद्रोमा EM रन्जित बसुमतारी बिथांनि बाम्पार अफार बेफोरबायदि बिथाङा एडिटर बा अनार पर्टेलनि अनार बड'लेण्ड बुब्लिनि दा बेफोरबायदि होयो। बेनिफ्राय बिदिनो माखासे हेडलाइन्सफोरखौ आं नायबाय जेरै बे मोनसेथ' जालांबाय BPF आइजो गांखंनि गिदिर खहा बे मोनसे मा जाहोनाव BPFआ जोबस्रांलांगासिनो दङ गासैबो BPF मावथिफोरा UPPLआव जगदान जानो थांगासिनो दं नाथाय मानो ना बेबायदि माखासे हेडलाइन्सफोरखौ नुनो मोनगोन बड'लेण्ड बुब्लि दा मोनसे पर्टेल चेनेला हेडलाइन्सफोरखौ प्लेलिस्टआव नायोब्ला मोनफ्रोमबो टाइटेल थाम्बनेल अनलि BPFनि नेगेटिभ साइडल' देखायनाय दा बेफोरबायदि पर्टेलनि सायाव जोङो मोनसे मोजां खौरां मोनगोन होननानै बोरै आसा खालामनो जिहेतु जोङो नुखायो बिथाङा गोबांथार UPPLनि फांसन्स UPPLनि मेल मिटिंफोरावहाय बाहागो लाहैयो। दा बिथाङा मोनसे मेडिया पर्टेल सालायदों ना मोनसे UPPL हानजानि एडभार्टाइजमेन्ट पर्टेल सालायगासिनो दङ। दिनै नंगौ माखासे दैदेनगिरिफोरा जाय बिथांमोना दे BPFआव थानानै BPFनिफ्राय गावनि सारनेमाव दिनै BPFजों मोनसे लिडारनि सिनायथिखौ मोनदों। आं अलरेडि गोबांथार भिडिअ बेखौ मेनसन खालामबाय खनले नोंथांमोनाबो खोनासंनो बागोन जेन' दा दैदेनगिरिफोरा फैनाया मस्ट वेलकाम नाथाय बेलाफारसेथिं वार्कार्सफोरा जे गुगालांगासिनो दं बेखौ दिनै बड'लेण्ड बुब्लिया नुदोंना नुवाखै ना बड'लेण्ड बुब्लिया रायजो राजाफोरनो सिखोमादों नामा माखासे खोथाखौ दिनै जोङो नुदों बागानपारा बाक्सा जिल्लानि बागानपारा बियाब जोंनि बुंथिगिरि बिथांनि समस्थियाव दिनै बेसेबां खहा जागासिनो दङ दिनैबो मोनसे मिटिं जालांबाय बेवहाय गोबांथार जयनिं जादों BPF पार्टियाव आसरित बाथ्रा जे मोनसे अपोजिसनाव थानानै दिनै मा जाहोननि थाखाय जे मोनसे गिदिर सुक्ति खालामनानै मोनसे पावाराव मोनसे धौआव फैनाय सरकारजों थाफायालाबासिनो मानि थाखाय मा मोननो थाखाय दिनै BPF पार्टियाव थांफिनदों दिनै बिथांमोना बुजिदों जे दिनै जोङो UPPL पार्टियाव फैनानै दिनै जोङो मोनसे गोरोन्थि मावबाय होननानै जाय बुजिदों बेखौ बुजायनांगौ दरखार गैया आरो लिडार्सफोर सानैसो थांदों सोरबायदिया थांदों जाय बिथांमोनानो मोनसे समाव
बे पार्टीखौ जायफोरा सोंखारिदों बिथांमोनानो बेनि नेम खान्थि बा बेखौ अर्डार होनानै बेवहाय बोरै सालायनांगौ बोरै सालायनाङा बोरै दैदेननांगौ बिथांमोनानो बेखौ गासिबो मावजोबदों। दा दिनै जाय बिथांमोनखौ रागा जोंनानै बिथांमोननि मावनायनि फारसे बोराबनानै दिनै UPPL बायदि पार्टिया जोनोम जादोंमोनब्ला दिनै जुदि बिथांमोन बायदियानो फिन UPPL पार्टियाव थांनानै लिडारशिपखौ लाहैयोब्ला अब्ला सानदो बै UPPLनि जाय गोदानै जाफुनाय पार्टियाव दिनैसो पलिटिकेलि माने सिनायथि मोनहांनाय दैदेनगिरिफोर बिथांमोनाबो एखे स्टेटास खिन्थु डिफारेन्सआ बेनोल' जे दिनै मोनसे गिदिर टाइटेलजों मोनसे गिदिर सारनेमजों खाम्फा बरगयारी, चन्दन ब्रह्म, हितेश बसुमतारीमोन बायदिया दिनै सिनाय जादों। नाथाय दिनै UPPL पार्टियाव जायनाखि वर्कार्सफोरा दिनै गुगालांदों बिथांमोनाबो दिनै 10-15 बोसोर थानायमोनब्ला बिथांमोनाबो दिनै सोरबा चन्दन सोरबा हितेश सोरबा खाम्फा बायदि सिनायथि मोनगौमोन। नाथाय दिनै बिथांमोना गोदान पार्टी जितु 5 बोसोरल'सो जादों खुनुरुखुमै दा बे 5 बोसोर पार्टी दाफुनाय फाउन्डार होनजायो वर्कार्सफोरनिफ्राय लानानै दैदेनगिरि जाय दिनै सिनायजादों प्रमद बर'मान गोनां रन्जित बसुमतारीमोन बायदि जेनेबा दिनै सिनायजादों मानो बिसोर मोनसे हाई लेभेलाव थाहैबाय नाथाय एखे लाइनजोंनो बयबो मावबोनानैसो दिनै बिथांमोना सासे गिदिर लिडार हिसाबै सिनायजाबाय। नाथाय बै ग्रास रुट लेभेलनि जाय वर्कार्सफोर ब्लक लेभेलनि नोंनि समस्थिनि बिथांमोनाबो बे एखे खस्थ'खौ खालामबोदों। दा बिथांमोना जि मोनसे सिस्टेमजों मावबोनानै दिनै UPPLखौ नैबे लेभेलसिम सौहैहोबाय दिनै बिथांमोना जे गुगालांगासिनो दङ बेनि फारसे मानो नोजोर होआखै दिनै बै जाय जाबायला दैदेनगिरिफोर जासे जानानै अहानानै दिनै बेवहाय अहानानै दिनै मोनसेयावहाय आरो बाहागो लाहैफिननो थांनाय दैदेनगिरिफोरखौ जे हाइलाइट खालामगासिनो दङ जाय नेताफोरखौ अलरेडि रायजो राजाफोरा रिजेक्ट खालामखाबाय बिथांमोननि फारसे फोथायनाय गैयैनि थाखायनोथ' दिनै बिथांमोना गावनि समस्थिफोरावनो जेननो गोनां जादों। दा बेफोरबायदि दैदेनगिरिफोरखौ बुथुमनानै BPFनि फारसे ब्लेम हरोब्ला दिनै जों नुदों BPFआवहाय गोदान लाइमोनफोर जायफोरा फार्स्ट टाइम भटार्स बा जायफोरा अलरेडि मोनसे भट होलांबाय जायफोरा दिनै पलिटिकेलि इनभल्भ गैयै दिनै गोदान इयुथ्सफोरखौनो होन सोरबा पार्टियाव दिनैसिम गैयैफोरा दिनै BPF पार्टियाव माने एंगेज जागासिनो दं नायदों बिथांमोना दिनैनि थासारिखौ नायनानै बुजिदों। अब्ला बेवहाय सानैसो दैदेनगिरि थांनायजों आरो माखासे मानि वर्कार्सफोर जे दिनै BPFआव थांफिनदों सरकार गैयैयावनो अबे मोनसेया डिफारेन्सियेट खालामथावना दिनै खहाया सोरनि जादों बड'लेण्ड बुब्लियाव जे माखासे टाइटेल्सफोरखौ नायोब्ला थाम्बनेल्सफोरखौ नायोब्ला थारैनो बे पर्टेल मोनसेया ओरैबायदि माने नो वर्ड्स टु से लिडार्स पार्टिखौ अनलि लिडार्सआ फोथाङो ना वर्कार्सफोरजोंहाय थांनानै थायो दिनै सोरबा लिडार जादोंब्ला बे पार्टिनि हार्डक'र वर्कार्सफोरनि जाहोनाव दिनै सोरबा लिडार सोरबा प्रमट सोरबा हाग्रामा सोरबा आमुक थामुक जादों दिनै बे वर्कार्स गैयाबा मोनसे पार्टिया पार्टि जानानै थागोन नामा दिनै साथामसो लिडार थांनाय जों अलरेडि बुंखांबाय जाबायला बायदि जासे जाना अहानानै दिनैहाय दाबसे जायगायाव आरो गुबुन बेदर नागिरहैबावनाय बा मोजां खाजा नागिरहैदों दा मोनजागोन मोनजाया बे उननि बाथ्रा खिन्थु जायफोरा अलरेडि जोगार जाखानाय रायजो राजाजों बिसोरो जुदि नाम सोलायनायजोंल' बिथांमोननि केरेक्टारा सोलायगोन नामा दिनै जाय बिथांमोनखौ अलरेडि रायजो राजाफ्रा नेवसिगारखाबाय जोंनो नांला होनानै जायनि जाहोनाव दिनै पार्टि मोनसे गोदान जोनोम जादों जोंनि गेजेरावनो अब्ला दिनै जोङो स्पष्ट बुंनो हायो जे बे वर्कार्सफोरा जे फिसा वर्कार्स होननानै बिथांमोना इगनर खालामदों दैदेनगिरिफोरखौ बुथुमनानै लादों BPFनिखौ दिनै गासिबो माने रिजेक्टेड बा नायनो बाजानाय दैदेनगिरिफोरखौ बिथांमोना बोजबना लानानै दिनै UPPLनि मुंखौसो गुबुंले खालामदों जायनि जाहोनाव दिनै साफा बिथांमोननि ग्रास रुट लेभेलनिफ्राय समस्थिनि दैदेनगिरिफोर दिनै मानो BPFआव हाबदों दिनै नुहरबाय जे BPFआव दिनै साफा गोदान इमेज गोदान सेहेरा नोंथांमोना नुगोन गोदान दैदेनगिरि नुगोन जाय बिथांमोना खुनु
कारापसनजों लिंक गैया जाय बिथांमोना दिनैसिम जाख्ल'नाय बायदिसिना जि मोनसे एलिगेशन्सफोर नांनाय दैदेनगिरिफोरनि सायाव जायफोरा अलरेडि बास्लायना थांबाय अब्ला दिनै BPF हानजाया मोनसे साफा आरो गोग्गो पार्टी जानो थांगासिनो दं। रायजो राजा नोंथांमोननि सायावसो दा नोंथांमोना माबायदि बिजिरो नोंथांमोना मा सानो जिहेतु फैबाय थानाय बे 2025 नि बिसायख'थिया जोंनि थामोनथा जोंनि रैखाथिनि थाखाय आरो जोंनि संबिधानखौ बासायनो थाखाय जोंनि 6 सिड्युलनि मर्यादाखौ बासायनो थाखायबो लोगोसेनो बिटिआर सुक्तिनि दफाफोरा जुदि जाफुंसार जाजोबोब्ला जोंहा खहा जागोन ना मुलाम्फा जागोन बेफोरखौबो गासिबो बिथिंखौ नोजोर होनानै नैबे इलेक्शना जोबोद मोनसे गोनांथार इलेक्शन जानानै फैदों जिहेतु बेवहाय स्टेटआबो जोंनि फारसे गोबां इन्ट्रेस्टेड मानि जाहोनाव दिनै आं अलरेडि दहायनि मोनसे भिडिअ होनबाय बिश्वजित दैमारि मानगोनां बुंथिगिरि लेजिस्लेटिभ एसेम्बलि स्टेटनि बिथांनि फाफ्लियाव खामानखौ दोननानै दिनै जोंनि फारसे नोजोर हरगासिनो दङ। दिनै बिथाङा बाजेट सेसनखौ लाबोनानै बेवहाय जे माखासे गोदै गोदै रावजों सिङाव आन्दोआरि माखासे खोथाखौ सिखोमानानै जे जोंखौ फुस्लायनो नाजादों आरो बेनि गेजेरावनो बिथाङा 60-40 निबो बाथ्रा बुंदों जोंनि पपुलेशना 40 अब्लाबो जोंनि फारसे ओरैबायदि अनसायनाय बिथाङा दिन्थिदों आरो बेलाफारसेथिं 60% खौबो होनदों जे बिथांमोनखौबो जोङो ओरै थोरै खालामगोन जोंहा बेयाव बुंनो गोनां गैया नाथाय 60-40 मानो दिनै 60-40 बे पपुलेशननि रेशिय'आ मानो जाफैदों दिनै जोंनि लेन्ड राइट्स जोंनि लेन्डआ बेसेबां प्रटेक्टेड दिनै बेवहाय बेसेबां इलिगेल एनक्रोचमेन्ट जाफैदों बेनि फारसे मानो बिथाङा बुङाखै दिनै बिथाङा पपुलेशनखौ नायदों दिनै बिथाङा 40थानिफ्राय 60 समष्टि बानायनायनि टारगेट लादों बा बिटिआर सुक्तिनि गेजेरजों बेखौ मावफुंगोनबा बेवहाय मोनबेसे रिजार्भेशन दोनगोन बेनि उनावसो जोङो बेनि फारसे बुंनो गोनां सम फैब्ला जोङो नुनो मोनगोन बे 60 समष्टि आरो 40 बर्तमाननि एक्जिस्टिं समष्टियाव 30 जे रिजार्भड एसटिफोरनि थाखाय जेराव जोङो जोंनि केन्डिडेट जोंनि बिजाथिफोरखौ जोङो आरामसे देरहाहरनो हायो बे नोजोरखौ लानानै बिथाङा दिनै 60 समष्टिखौ नोजोर होगासिनो दङ बे 60आवहाय मोनबेसे रिजार्भेशन थागोन जोंनि थाखाय आरो मोनबेसे जेनेरेल ओबिसिफोरनि थाखाय हगारनानै होगोन अपेनाव हगारगोन नैबेफोरबो नोजोर होनो गोनां जेनहक ट्रु सेन्सआव बुङोब्ला मानगोनां प्रमद बर' बिथाङा मोजां आं गाज्रिखौ बुङाखै बिथाङा मोजां नाथाय बिथाङा माखासे पलिटिकेलि बिथाङा साप्रेस खालामजादों पलिटिकेलि बिथाङा डमिनेट खालामजादों स्टेटजोंहाय दिनै बिथाङा जिहेतु पलिटिक्सआव गोदान आगान होनायजों माखासे सिस्टेमफोरखौ बिथांमोननि जिमान टीम दङ दिनै बुजिस्लाबनो हायाखै नामा दिनै बिथांमोना माखासे मावनांगौ खामानिफोरखौ काउन्सिलनि जे जोंनि पावार एन्ड फांसन्सफोरखौ बिथांमोना मोजाङै मावफुंजोबनो हायाखै नामा ना बिथांमोना दिनै स्टेटजोंहाय कन्ट्रल खालामजागासिनो दं दिनै हेमन्त बिश्व शर्मा सारा इन्टेन्सनेलि दिनै बे एलायन्सखौ खालामदों जिहेतु मोनसे मेजरिटि पार्टिखौ साइडआव दोनथ'नानै दिनै गोदान पार्टिखौ मानो लाफादों बे स्ट्रेट फरवार्ड जोङो मोनथिखायो जे बिथाङा बेवहाय जोंनि फारसे रुल खालामनो होननानै थांखि लाखानाय जायनि जाहोनाव दिनै 5 बोसोराव जोङो बेखौ मोगथाङाव जोङो बेनि फिथाइखौ मोनबाय नुबाय रायजो राजा नोंथांमोननि फारसे हगारना होबाय माखासे खोथाखौ नोंथांमोना मा बुंनो सानो कमेन्ट बक्सआवहाय कमेन्ट खालामहरनो दाबाव आरो लोगोसेनो हाजासे नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला इनफर्मेटिभ मोनदोंब्ला शेयार खालामबानो जाबाय लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ टिल देन स्टे टिउन बाय बाय